गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ चिरां जिल्ला पुलिस बिफाननि बिथोन बायदियै रुनिकाटा पुलिस थानानि बानजायनायाव सुबुं सांग्रांथि हाबाफारि बानजायदों। दिनै रुनिकाटा पुलिस थानानि बानजायनायाव रुनिकाटा बाजाराव उन्दै बैसोआव हाबा जानाय, फेग्रा मुवा ड्राग्स बाहायनाय, मानसि लांखानाय बायदि समाज बेरेखा एबा आयेन बेरेखा खामानिफोरखौ गैया खालामनो थाखाय मोनसे गोनांथार हाबाफारिखौ लायो। बे हाबाफारियाव चिरां जिल्ला पुलिस बिफाननि एसपि प्रानजित बरा, रुनिकाटा पुलिस थानानि ओसि आरो गोबां पुलिस मावसुमाफोरा बाहागो लायो। लोगोसे ओनसोलनि जानानै 14 नं चिरां दुवार इउपिपिएल ब्लक कमिटिनि आफादगिरि बिद्दाव मुसाहारि आरो ओनसोलनि गोरों गोरा सुबुंफ्राबो बाहागो लायो। रायजोआव जादों मोनसे गिख्रंथाव खारसे बिरसे बिखा खामथावना जाथाय। मैया हरनि समाव गुवाहाटीआव आसाम इन्जिनियारिं कलेजनि सा 7 रोंगौथि गोनां फरायसाफ्रा कारनि जाब्रबथायजों जिउ खहा जादों। जिउ खहा जानाय फरायसाफोरनि मुंफोरा जादों फारियै निवार डेका, उपांशु शर्मा, कौशिक महन, अरिन्दम पवाल, कौशिक बरुवा, राजकिरण भुया आरो इमन बरुवा। लोगोसे माखासेया गाज्रि जोखोम जादों होननानै खौरां मोननो हादों आरो जोखोम जानायफोरखौ फाहामथाय होगासिनो दङ। बिथांमोननि हरखाबै बेबायदि दुखुनांथाव जाथाया रायजोआव दुखुनि जोमै लाबोदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जाथायखौ गोथै दुखु मोननाय फोरमायो। लोगोसे बिथांमोननि गोजोन जौमानि थाखाय इसोरनाव आरज गाबो आरो दुखुथिया नखरनिसिमबो दुखु फोरमायहरो आरो इसोरा बिथांमोननि नखरखौ गोसोनि बोलो होथों बेखौ गिबि मन्त्रि बिथाङा आरज खालामदों। गले गले सरकारि मावसुमाफ्रा रां घुस लाना हमजासेयावबो बे एखे गोरोन्थि खामानिखौनो मावगासिनो दङ। दिनैबो फिन सासे सरकारि बिबानगिरिया रां घुस लाना हमजादों। बाक्सानि जालायाव पुलिस सार्केल इन्सपेक्टरखौ हमदों। चिफ मिनिस्टार एन्टि कारापसन टीमनि हानजाया हमनो हायो पुलिस बिबानगिरिखौ। 40,000 रां घुस लानाय दायाव हमजादों पुलिस बिबानगिरि गणेश बर्मन बिथाङा। एन्टि कारापसन टीमनि मोनसे हानजाया सिग्रोमदों गणेश बर्मननि न'आव। आसामाव 4.4 मेगनिट्युड गोख्रैथियाव बांग्रि मावदों। दिनै 29 मे खालि फुंनि 8 रिंगासो समाव आसामाव 4.4 मेगनिट्युड गोख्रैथियाव बांग्रि मावदों। नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजिनि बायदिब्ला बे बांग्रि मावनायनि गुबै थावनिया आसामनि सनितपुर जिल्ला होननानै फोरमायदों आरो बे बांग्रिङा 15 किल'मिटार गोथौनिफ्राय मावखांबोदों होननानै नेशनेल सेन्टार फर सेस्मोलजिया टुइटारनि गेजेरजों फोरमायबावदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। मिरु लाइमोन बिपिएफ दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मआ बुंनाय सांग्रामानि सरकार बुंनाया थारखौनो बुंदों, मानोना बिपिएफ सरकारनि समाव खोमसि दरसिमोन। दा इउपिपिएल सरकारा सोरां होफैबाय होननानै बुंदों रबिन्द्र बसुमतारिया। दिनै 37 नं धोनस्रि ब्लकनि सिङाव थानाय बोरिगाव पिएचडिनि सिलिसबारि गामियाव लुफुंजानाय हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनिफ्राय बड'लेण्ड हेन्डलुम मिशन 2001-2022 बिथांखि बायदियै 45 सान फोरोंथाय सेन्टारखौ दिनै सेन्ट्रेल वर्किं कमिटि इउपिपिएलनि सोद्रोमा ब्रह्मन बाग्लारि बिथांनि आखाइजों बेखेवना होबाय। हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरि रबिन्द्र बसुमतारि बिथाङाबो बाहागो लायो। राजखान्थिनि दुंहाव खौरां। गसाइगाव इउपिपिएल आरो बिजेपि मोननै दोलोनि गेजेराव दाङाबाजि। थानायाव थिसनदों केस। इउपिपिएल आरो बिजेपि मोननै दोलोआ मित्रजोट गैला नामा? गेदेर सोंलु। गसाइगाव इउपिपिएल आरो बिजेपि मोननै दोलोनि गेजेराव सोमजिदों दाङाबाजि। बिटिसि रायजोआव इउपिपिएल आरो बिजेपि मोननै दोलोआ मित्रजोट सरकार सालायदोंब्लाबो जलेश्वरी समबाय समितिनि बिसायख'थियाव इउपिपिएल आरो बिजेपिआ जुदा जुदायै फसंदों बिजाथि। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जलेश्वरी समबाय समितिनि बिसायख'थिया दिनै खुंफुंजागोन। बेखौ लानानै थांनाय हरनि समाव गसाइगाव इउपिपिएल आरो बिजेपि मोननै दोलोनि गेजेराव सोमजिदों दावराव दावसि। इउपिपिएल दोलोनि मावथि मानिक मुर्मु आरो राणा हेम्ब्रम मुंनि सानै सुबुंजों लोगोसे माखासे सिनाय मोनै दुथांफोरा गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 3 नं लालपुर गामिनि डिलारआ बिजेपि दोलोखौ मोजां मोननानै बिजेपि दोलोनि फिरफिला गायनानै लानायखौ बुखुनानै लानांगौ होननानै हुमखि होफैनायनि गोख्रों अजद। हुमखि होफैग्रा दुथांफोरखौ गसाइगावनि लटामारि गामिनि होननानै फोरमायदों बिजेपिनि मावथिफोरा। बिजेपि दोलोनि फिरफिलाखौ बोख्लायनानै लायाब्ला जेलाव थांहोगोन आरो डिलारखौ दाननानै होगोन बायदिबो हुमखि होनायनि अजद दैखांदों बिजेपि मावथिफोरा। एम उकिल मुसाहारियाबो गासैबो डिलारफ्रानो इउपिपिएल दोलोनि बिजाथिनो भट होनानै होनो हायाब्ला डिलार दाननानै होगोन होननायनिबो गोख्रों अजद थिखांदों। बे जाथायखौ लानानै थांनाय हरनि समाव बिजेपि दोलोनि माखासे मावथिफ्रा हुमखि होग्रा दुथांफोरनि मुङाव गुरुपेला थानायाव एजार होदों। लोगोसे बेबायदि दुथां आखुनि मानसिफोरनि सायाव पुलिस बिफानजों लोगोसे सरकार थाबैनो एक्सन लानांगौ होननानैबो खावलायदों बिजेपिनि मावथिफोरा। बावैसो सान सिगां समाजारि बिजोङाव मिरु इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बाबुल बसुमतारिनि रां लानाय नुथाया भाइरेल जानायनि सायाव थिकादारा बाबुल बसुमतारिखौ लाफाना फोरमायथि होदों।
बावैसो सान सिगां समाजारि बिजोंनि गेजेरजों मिरु इउपिपिएलनि दैदेनगिरि बाबुल बसुमतारिया सासे थिकादारनिफ्राय रां लानाय भिडिअ फुटेजआ समाजारि बिजोङाव भाइरेल जादोंमोन। भाइरेल जानाय सावगारजों लोब्बा थानाय थिकादार रमेश बर'आ बाबुल बसुमतारिखौ लोगो लाफानानै दिनै बे बिथिङाव फोरमायथियो। बिथाङा बुंदों बिपिएफआ बेखौ भाइरेल खालामदों होनना। बाबुल बसुमतारि आरो थिकादारनि गेजेराव रां लानाया सैथो, बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। लोगोसे बिथाङा बुंबावदों गावसोर सानैनि लोगोनि सोमोन्दोखौ गावसोरानो बे खामानिखौ मावदों होनना बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। नाजानाय थायोब्ला जाफुंसारनो हायो फोरमान होदों मनीषा मुसाहारिया। अदालगुरिनि मनीषा मुसाहारिया मुलुगनाङारि रेफारि जानायनि सिमां नुदों। उन्दै समनिफ्रायनो जोलुर गेलेना मोजां मोनग्रा अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर बाथाबारि गामिनि मनीषा मुसाहारिया आथिखालाव आसाम फुटबल एसोसिएशननि केटेगरि 5नि रेफारि गनायथि मोनबाय। आथिखालाव गोबां सर' खालामगासिनो दं बिथाङा। गोजौ थाखोनि फुटबल रेफारि जानो गोब्राब नाजाथाबनो आवगायदों मनीषा मुसाहारिया।